गोसोआव नागिरगासिनो दं आरो आं गैयाब्लाबो जोङो बे जिनिसा थाबाय थायो गिर्जायाव लांनानै एखेबारे सागोर सिंजों थांनानै जों ओंखारहैबाय गिर्जायाव ओंखारो जायगानि नामा गावसिनि माबायाव नर्थ काप होननानै बुङो नर्थ केप बेयाव जोंनो ओरैबायदि जायगा बेनिफ्राय हायानो गैखाला आरो हराव नायबाथ' जेबो गैला आरो नाथिं इज देयार जिर' भइड एखेबारे दै दं सागोरसो आरो हासानि गैला आरो सागोर ओमफ्राय 12 o'clockआवसो सहैखाबाय हरनि मिडनाइट ओमफ्राय मिडनाइटआवथ' साना हाबखाबाय दा हाब्बाय बे 12 o'clock बारनानै बे गोजा जानानै रे फैबाय ओमफ्राय बे रे फैनानै लासै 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 दावखाबोबाय दा सानदुंबो ओंखारबाय बेनिफ्राय फैयो दा बेयावनो आंहा मोनसे जिनिस गोसोआव फैदोंमोन साना अलरेडि हाबखाबाय the sun has already set it has already gone down nothing is visible anymore ओमफ्राय after 12 o'clock बेखौहाय आं बुंनानै सिगां फैजेनबाय आरो दाना रे फैबाय रे फैनानै गोसा ओंखारबोबाय लासै लासै बेनो बयबो सान दा बेयावनो आंहा मोनसे साननाय फैबाय जे हाबलांखानाय सानखौनो इसोरा जुदि हरनि 12टानि उनावनि माने हर गेजेरावनो सानखौ ओंखारहोयोब्ला आरो गावनि समायनायखौ बियो होयोब्ला आरो संसारखौ जुदि बियो फोजाखांहोनोब्ला जोंबो जायफ्रा जिउआव दस्रबनानै दं थिनहनानै दं सिरि मोनाखै जों मानो सिरि मोना सानखौ ओंखारहोबाय इसोरानो सानखौ ओंखारहोबाय बेनिखायनो जोङो सिरि मोना दा बेनिखायनो जों लोगो लोगोनो नोंसिनि बे बाख्नायो जों न'खौ होननाय मेथाइखौ गोरोबबाय दा बियो बेनि जेनोखि आं माबाखौ लादों आङो जेनोखि इन्सपिरेसनखौ लादों बेनिफ्राय बे बाख्नायो होननाय मेथाइआ फैबाय फैनानै बेनिफ्राय माखासे मेथाइखौ सोंजोबबाय माखासे मेथाइखौ सोंनानै दानिया मा होगोन आं वाट इज सिंसपिरेसना मा इंलिसबो होखाबाय बर'बो होखाबाय बे गासैबो आइटेमा जोबखाबाय खालि साजायनांसिगौ माने वर्डिंसफ्रा गासैबो जाजोबखाबाय बेनिफ्राय बे माबाया जाखांनानै दानिया वाट इज वर्शिप होननानै बेखौ नायलांसै ओमफ्राय नेक्स्टआव वाइ द चार्च इज इन द एक्जिस्ट वाइ द चार्च एक्जिस्ट इन दिस वर्ल्ड बे संसाराव मानो गिर्जाया दं गिर्जा जौगानायनि बिसय नालाय खारन बै वर्शिपआ गिर्जाखौ जौगाहोनायाव इम्पेक्ट होनांगौ इनफ्लुयेन्स खालामनांगौ गोहोम होनांगौ बियो वर्शिपआ जे गिर्जायाव वर्शिप गैया बे गिर्जाया गोथै वर्शिप गैयाबानो गिर्जाया गोथै देरनायनि जेबो राहा गैया बेहा दा बेनिखायनो बे वर्शिपआ जुदि गोख्रों जायोब्ला गिर्जानि सावगारि होबाय बे गिर्जाया गोख्रों जायो ओमफ्राय बेवहायनो चार्च ग्रुपनि माखासे माबाखौ आं होगोन गिर्जा जौगानायनि माखासे थियरिफोर बा फोरोंनायफोरखौ आं सोदेरगोन बेवहाय नैबे धोरोमनि मोनसे माबा लादों ओमफ्राय माबा लेखानि नामा हालेलुयासो ओमफ्राय हालेलुयाखौ दासिमावबो जोंनि माखासे सार्केलफ्रा रोजाबनो हायानो पार्टिकुलारलि गथायबारि सार्केल गथायबारि सार्केला दाबो बेखौ बुंनो हाया रोजाबनो हाया माबा मोनसे साननाय दङ माने बिसोरो माबा खालामनो हायाखै इनफ्लुयेन्स खालामनो हाया मिनिंफोरखौ मोजां खोन्थानो हायाखै बेनि खारना they only sing they don't explain without explanation नों जुदि माबा मेथाइखौ रोजाबोब्ला बेहा एक्सन गैया जायो बेवहाय माइकेला एसे जोंनि माइकेल पास्टरा एसे माबा लिड खालामनायाव बे
माबानो सेस्था खालामो दा बेबायदिनो बिसोरनो प्रपार टिचिंखौ नांगौ वर्शिपनि थाखाय सेन्सफारेसन रोजाबनायनि थाखाय बिसोरनो प्रपार टिचिं नांगौ बे टिचिंनि बाथ्राखौ आङो आंनि लिरनायाव होखाबाय वाट इज सेन्सफारेसन दा बेखौ खालामनोब्ला जोंनो मा नांगौ प्रिपारेसन अफ द टिम मेम्बार्स ओमफ्राय बे प्रिपारेसनखौ जोङो माजों खालामगोन जोंनो नांगौ बाइबल स्टाडि प्रग्राम ओमफ्राय फास्टिं प्रग्राम ओमफ्राय बाइबल टिचिं बाइबल स्टाडि बेखौ नांगौ बेफोर गैयालाबानो जुदि खालि नों यु आर प्रेक्टिसिं अनलि द सं अनलि द रिदम यु आर प्रेक्टिसिं बाट नट इट्स इम्पेक्ट नट इट्स मिनिं नट इट्स इनफ्लुएन्स बेनिखायनो खालि थं थंबो रोजाबनानै माबानायखाय जेबो एक्सनाव दासिमबो फैयाखै दा बेनिखायनो आं लुबैदों माब्रैब्ला एसे एक्सनाव लाबोनो हागोन जुदि जोंनि बे अनलि सिम्पोल सेन्सफारेसना हायाब्ला करिय'ग्राफिनि गेजेरजोंबो हागोन नामा करिय'ग्राफि एबा प्रग्राम खालामनायनि गेजेरजोंबो हागोन नामा खारन बेखौबो आं नुबाय आङो दुमखायावनो सरकारनि मोनसे प्रग्रामाव आं नुदों बिराद मोजां करिय'ग्राफि खालामदों बिराद मोजां नायबाय थाथावथाव खोनासंबाय थाथावथाव बेबायदि दा बे धरननि करिय'ग्राफिखौ जुदि खालामनो हायोब्ला आरो बेनिफ्राय नोंसोर खालि नैबे जे सेन्सफारेसननि बा वर्शिपनि जे प्रग्राम बे टाइमनिल' नङा जोंनि मिनिस्ट्रिया गावहानि प्रग्राम थानांगौ जेनेबा मिनिमाम 1 आवारनि मोनसे प्रग्राम 1 आवार देर विल बि प्रेयार देर विल बि टिचिं गासैबो थाजोबगोन आरो टेस्टिमनि थागोन गासैबो थाजोबगोन बेबायदि प्रग्रामखौ नोंसोरो खालामनानै नाय होमब्लासो नोंसोरनि इम्पेक्टआ ओंखारगोन नोंसोर जे फिथाइखौ मोननो नागिरदों बेयो होमब्लासो ओंखारगोन दा बे जिनिसखौ जोङो माबोरै डायसिसाव लाबोनो हागोन आं जोंथ' जाला जाहैबाय दा आंनाथ' रेस्ट्रिक्सनबो फैबाय माइकआवबो बुंनो हाला आङो दाना मा होयो आङो रिले मेसेज आं खुगाजों बुंबाय सासे माइक्र'फनाव बुंबाय बेखौ मोनसे सालायो दा बेनिखायनो बे जिनिसफोरखौनो कालेक्सन खालामगासिनो दङ आरो स्पन्सरफ्राबो सोंगासिनो दं माब्ला जागोन जायफ्रा माबा खालामो सापर्ट खालामो बिसोरो दंखायो अलरेडि रेडि जाखाबाय बिसोरो ओंखायनो आंनि बे माबाया ओंखारगोन आं जेब्लानो हायो होननानै प्रेसाव थांगोन बेबायदि ओमफ्राय मोनसे माबाखौ आं खालामनो हास्थायदों माइकेलखौ आं बुंहरदों बङाइगाव सार्केलनि जुबिलियाव थांदों नालाय बियो नों नुबाय बङाइगाव सार्केला जुबिलि खालामबाय अन सेन्सफारेसनखौ लानानैनो बिसोरो जुबिलि खालामबाय नोंसोरखौ आं फार्स्टआव बुंदोंमोन नोंसोर मानो उन जादों माइकेलखौ आङो मिथिखांदों मानो उन जादों नाव नों माबोरै खालामगोन मा खालामगोन बेखौ एसे मोजां माबा सिस्टेमेटिक हिसाबै खामानि मावनो नाजादों बियो मोजां मोनसे माबा एग्जाम्पोल आरो गिर्जानि मानसिफ्रा जोंनाव सेन्सफारेसना मा बेखौ जोंनाव नागिरो दा जेरै वासिस प्रग्रामखौ मानसिफ्रा नागिरो वासिस होननाय प्रग्रामखौ नागिरो माब्रै वासिस जायो बेखौ नागिरो ओंखायनो बेखौनो गोसोआव नागिरगासिनो दं आरो आं गैयाब्लाबो जोङो बे जिनिसा थाबाय थायो गिर्जाया आं गैयाब्लाबो आंथ' रोजाबनो रोंखाया जाहैबाय ओरैनो गारां गोजा मेथाइखौल' रोजाबो जों गोदो खरसफोर रोजाबनायाव जोंनाव थाबथानाय गैयामोन जास्ट लाइक अरुणाचलाव बुंबायना दाख्लै माइकेलाबो आरो माबायाबो दानि स्पिकाराबो बुंबाय खेबसे थांदोंमोन अरुणाचलाव उन्दुनो होआखै हरसे रोजाबनाय हरसे रंजानाय बेबायदि खालामनोसै दा बेबायदि माब्रै इन्सपिरेसनखौ जों लाबोनो हागोन जोंनि गेजेराव खालि नैबे जे माबा वर्शिपनिल' माबा टाइम लाबोगासिनो दं आधा घन्टा टाइम दा बिसोरो नागिरो बे आधा घन्टायाव खयथा मेथाइ रोजाबनो हागोन बेखौल' नागिरो
खिन्थु आं बुङो मोनसे मेथाइजोंनो आधा घन्टा बारगोन नों जुदि बेखौ सिस्टेमेटिक वेजों खालामोब्ला इफेक्टिभ जुदि खालामनो गोसोब्ला दोंसे मेथाइयानो फुरा आधा घन्टानि बारा जागोन मानोना बेखौ माबोरै खालामगोन माबोरै प्रेजेन्ट खालामगोन बेनि सायावसो सोनारो मेगन मोदै फोसावनानैब्लाबो सोरबा हयथ' एकदम खारलांनानैब्लाबो स्टेजाव खारलांनानैब्लाबो बिसोर बेखौ कनफिडेन्स खालामो दा नैबे धरननि मोनसे अकेजन बानायनाय बे धरननि माने बाथ्रा टिचिंनि समावनो आरो टिचिंनि समावनो बेखौ इनक्लुड खालामफानांगौ जेनेबा आं सेमिनार लायोब्ला बैयाव क्लास लायनानै आं डेडिकेसन लाफैयो नालाय माने रेसपन्स आं लाफायो आरो बे रेसपन्सआवनो सोंनाय लोगो लोगो गावसोरनो मेगन मोदै रुगुंनानै गावसोरनो सिमान लायो नैबेखौ नुब्लासोना मानसिफ्रा गोसो जागोन आंहाबो खाबु दं I also have privilege for that. I also need the गावनि रिलिजनि थाखाय दा नैबे धरननि मोनसे माबाखौ लाबोनांगौ आरो ममेन्टखौ लाबोनांगौ जेखौ आं गोबां मुलाम्फा